हेलौ बिबारि सना मा खालायदों? मा खालायदों सना? माबालै सना नै जोंहा फंबायनो माबा लंपेन्ट गस्ला नांगौनो टाउनाव थांना फैनि र'। हा नोंसा फंबाया गावगाया लायनो हाया आरो नोंखौसो लायनो थिनबाय होमबा? फंबाय माने आंनि असे फंबाय नङा जोंहा आनैनि फिसाला। नोंसा आनैनि फिसालायानो जा बा आदैनि फिसालायानो जा हा बेयो गावगाया लाबोना लाफैनो हाया आरो नोंखौसो थिनबाय आरो। जोंहा आनैनि फिसालाया उन्दैलै बारा गिदिर नङा दासो 10 बोसोर। इस गावहा बिमा बिफा गैया आरो नोंखौसो थिननो मोनबाय आरो। दङ मानो गैया जानो थेवब्लाबो आङो बिदा जायो नालाय बेनिखायनो आंखौनो लायनो थिनबाय आरो। दे अब्लालाय माजोंथ' थांनो नागिरदों? माजों थांनो नागिरदों? बाइकजों ना लाइन गारिजों? गैया बाइक लाङा दिनै बै माबाजों थांनि बेटारि गारिफोरजों। दे होमबालाय थां ओमफ्राय न'आव मोनहैबा खिन्थु आंखौ फन खालाय दे। जागोन दे आंलाय माथो नोंखौ फन खालायखायो। खालायगोन मायाबा आंसो सिगां सिगां खालायग्रोनांगौ गावगाया फनखौनो खालायनो नागिरा एस एम एसबो हरनो नागिरा खालि आंसो हरबाय थानांगौ। हरगोन दे आंनि बिबार सना मानो हरा जानो हा सोरबा आंनि सनानोनो फन हरा थायो आरो। आयु बालनि बोरै बुंथारो गोसोआव द्रोब हाबखायो बाला। नंगौ नामा आंनि सना? नङाबा बालनि ओइ सना आङो खिन्थु नोंखौ मोनाबा फैगोन दे सुइसाइड खालायथारगोन आङो। मानो बिदि बुङो सना आंखौलाय नोंलाय मानो मोना जानो जों सानैनि मोजां मोनलायनायाव रावबो हेंथा होनो हाया मोनथिबायना सना? नोङो आंनिखा आरो आंबो नोंनिखा आरो जोंनि गेजेराव रावबो हाबसन फैनो हाया आरो जुदि जोंफोरनि गेजेराव सोरबाफोर हाबसन फैनो नागिरो ना मुझसे बुरा कोई नहीं होगा सना मोनथिबायना? औ थेवब्लाबो गिनाय मोनो आरोलै। गिनाङा नोङो गिनाङा आं बुंबायना गिनाङा नोङो गिथारनाङा एसेबो। दे होमबा सना दा होमबालाय दोनथ'नोसै दे नोङो दा न' बुंबाय मोनफैबा फन नालाय खालायगोन आङो। गिला दे होमबालाय सना आइ लाभ इउ। आइ लाभ इउ टु आंनि सना आंनि बिबार सना। दे अब्लालाय दे बिबारि सनायालाय आंखौ मा एसेबो फोथाया नामायलै खालि बेफोरबायदिल' बुंखायो। नेरसोन डार्लिंआ आंखौ ओरैबायदि गोसो थैथारबायना बियो आंखौ मालाबाबो गारनो हाखाला। आंहा आइडिया दङना सिगाङावनो आं बेखौ ओरैनोबाबो फाग्ला खालायनायनि प्लेनिंखा होमबासो बियो आंखौ माने बिबारि नङा होनबाबो गारनो हानाय नङा आंबाबो माने गोसथोगोन होमबासो। सिन्था गैला दे दा आं बेखौ लासै लासैनो बिबारि नङा आङो लाफाथिसो बिदि होननो हानाय जासिगोन। गैला बालनि आंखौ बे नेरसोना गारनो हाला माथो। बुंनो थाङोबाथ' नेरसोन आरो आंनि आत्माया सासेयानो जानो हमबाय। हाला जोंनि गोसथोनायनि गेजेराव रावबो फैनो हाला बिबारियाबो फैनो हाला। बिबारियाथ' फैखाया देनाय थेवब्लाबो आरो दाथ' आं बिबारि जानासो रायज्लायदोंना खाथिला बेफोरो खाथिला मानो होनबा नेरसोना आंखौ गोसो गोरबोजों गोसथोबाय आं बिबारि नङा होनब्लाबो बियो आंखौनो गोसथोबाय थागोन। नेरसोनखौ फोथायनो होननानैथ' आङो सिम गोदान बानायब्रबदों आइनिफ्राय फैसा खावनानैबाबो। नेरसोनजों रायज्लायनाय नाम्बारखौ रावबो मोनथिखाया आंनिखौ आरो आङो रावनोबो होखायाबो बे नाम्बारा जाबाय आंनिया सिक्रेट। बेदरखौबो मोनसे स्टाइलानो बांसिन संनाय जायो जोंफोरो मानो होनबा बे गथ'फोरा माबा बिदिसो मोजां मोनो माबा मैगं थाइगंजों संबा मोजां मोना संबाबो खालि आलुजों संनांगौ आरो आलुखौबो बारा होनो होआ दरसे बा दरनै लथार होनो होयो बिनि सायाव आरो रोसिबो खालायनो मोना एकदम गोजा जालायनांगोन आरो होमबासो मोजां मोनगोन आरो बिसोरो जानो। फोजांसारखौ खेबसे फन खालायनि र' माथो बेबो फन खालायाखै दिनै मानोबा
जाम्बाया मैया गस्ला लंपेन्ट बायनो थांनो होननाया फैसाखौनो लांनो बावगारदोंमोननो दिनैबा आरो मा जाखो थांबायना थाङाखैबा हेलौ बावगारसुला मा खालायदों नै नोंनि बावगारसुलाया दिनै लंपेन्ट गस्ला बायनो थांबावनो नागिरदों र'। साला गरम माखायाव खेबनै खेबनै थांनो गोनां जाबायना माथो खालायबावनो सना नोंजों रायज्लाय रायज्लाय नोंनि बेरामानो सनबायबा। आयौ रुखरा आंहासो दाय जाहैबाय औ गावयाबसो जा बावगारसुला आंहासो दाय जाहैबाय बेदि दे होमबालाय सना आंनि फिथर दा दोनथ'नोसै दे। दे होमबालाय ओमफ्राय सना माथो खालायदों नोङो सोंनोनो बावदों आङो। आङो ना बेदर संगासिनो दाउज्ला खासि बाबरे दाउज्ला खासि आंबो जाहैगौमोनलै। फै आरो जानोबालाय खाथिबाथ' थाब थांनानै थाब जाना फैगौमोन दा एसेबां गोजान नोंसिना जाबाय बिलाइ फारायावसो जोंनिया जाबाय लाफा फारा। देनां जाबाय थानो हागोन दे आंखौ हाबा खालामना लांबा आं नोंनो गोथाव गोथाव संना होबाय थाखागोन। आयु सनाया जागोन दे सना। औ दे होमबा दोनथ'लायदो दानो आरो गस्ला लंपेन्टखौ बायनो थांनोनो बावलायगोन आरो। दे जागोन दे सना बाय बाय। बाय आयु आगै सनाया हारसिं संगासिनो आंखौबो बुंनांगौ आंबो संफागौमोन ना। नांलायालै आब' आं हागोन दे हारसिंनो जेबो नङा। नोंनि आब' खर' सानाया हामबाय आरो थां उन्दुहैथां मानो फैदों नोङो? खर' सानायालाय एसे साबाय दङ दाबो बिबारि आगै। आयु थां होनबालाय मानोथो फैदों आयु खस्थ' थां आब' उन्दुहैथां हारसिं संबाय थानोसै आरो नोङो? औ हागोन दे आब' आङो थां उन्दुहैथां दे होमबालाय। खर' सानायानो हामाखै बिहासो खामानि मावफालायनो फैयो। लोगोफोर भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट खालायदो आरो मोनसे खोथा लोगोफोर आङो भिडिअखौ एसे कारा खालायनो नागिरदों दे माने बिदि सानफ्रोमबो मोजांल' खालायबाय थानोबो हाया माने जेबो घटनायानो जाहैया जायोना बेनिखायनो मालाबा एसे सम खारहाबो खालायनांगोन आरो ना होनबासो मोनसे घटना जाहैयोना लोगोफोर माने जानाय लोंनाय रायज्लायनायजोंल' जायाना लोगोफोर एसे काहिनिफोरबो थानांगोन काहिनि थाबासो एसे नायनोबो हिट जायोना लोगोफोर। दे होमबा लोगोफोर गाबोननिफ्राय भिडिअआ एसे कारा जासिगोन नोंथांमोना नायलांबानो जाबाय आरो लोगोफोर भिडिअखौ लाइक होथार दे आरो हागौबा साबस्क्राइबबो खालाय आरो कमेन्टबो खालाय। नोंथांमोना आङो बिदि बुंनायखौ गाज्रि मोननाङा दे होमबा लोगोफोर भिडिअखौ नायलांदो थेंक इउ। बै दखान गंसेयाव बायहैनि र' मोजां ओंखारसोयो। लैथोस्रि आगैयाबो दख'ना गांसे बायना लांनो होदोंमोन दा फैसाया थोगोन ना थोआ थोबाथाय बायना लांनोसै। आंनिखौ सिगाङावनो बायग्रोनोसै ओमफ्राय फैसाया आग्लायबा लैथोस्रिनो बायनोसै। फोजोंसारसो माथो। नेरसोन दिनैसो लोगो मोनबाय नोंखौ एसेबां फन खालायो आङो नोंनियाव मानो नाङा मा सुइसअफल' बुंबाय थायो। भाइ मा बुंबावनो सानसेखालि रायज्लायबाय थानायावनो दैयावनो गोलैलांदों मबाइलानो। औलै भाइ दाथ' आङो रावनिबो नाम्बार लिंना दोनाखैमोन ओमफ्राय दा सिमबो थांबाय मेमरिबो थांबाय मबाइलाबो थांबाय रावनिबो नाम्बार गैयामोन नालाय बेनिखायनो रावखौबो फन खालायनो मोनाखैमोन आङो। ओमफ्राय दालाय मबाइल गोदान बायबायना बायाखै? बायदों र' बायनायालाय ओमफ्राय बायबाबो नोंसोरखौ अबाव फन खालायनो मोननो नोंसोरनि नाम्बारानो गैयाबा लोगोफोरनि नाम्बारानो गैला आंनियाव। सेसे बोरैथ' गोलैनो मोननाय? बै रायज्लायनायावनो आखाइनिफ्राय फिस्लायना गोलैदों। दंग'आव जिरायना थानानै रायज्लायदोंमोन आं गार्लफ्रेन्डजों बिदिनो दैयाव गोलैलांबाय। दे नाम्बारा लिरना ला आंनि नाम्बारखौ। र' होमबालाय दे खिन्थालाय। 333 बेनिफ्राय 22 बेनिफ्राय 999 बेनिफ्राय 1। नोंनि नाम्बारालाय मा ट्रिपोल गोजालै बांसिनानो। औ देन्जारथार आंनि नाम्बारा। ओमफ्राय ओइ आमखा नोंनि गोसथोनायनि मुंखौ खिन्थागोन होननाया मा जाखो? आंनो फार्स्ट खिन्थागोन होनना बुंदोंमोन माथो नोङो दानिया खिन्थादो खारग'ला नोङो खिन्थाथारनांगोन दिनै। मिनिनाय नङा आमकाराम खिन्थादो दानिया मा मुं नोंनि गार्लफ्रेन्डनि मुङा आरो अबेनि? बा भाइ दायो खिन्थाबा जाया होमबा दानो खिन्थाथारनांगोन आरो। ओहो दा सा गैया दानो खिन्थानांगोन नोङो। देलै दे खिन्थानि र'। आंनि गार्लफ्रेन्डनि गामिनि मुङा जाबाय बिलाइफारा। मा नोंनि गार्लफ्रेन्डआबो बिलाइफारानिसो? माथो आंनि गार्लफ्रेन्डआबो बिलाइफारानिसो। मा भाइ नोंनि गार्लफ्रेन्डआबो बिलाइफारानिसो होमबा? औथ' आरो। भाइ नोंनि गार्लफ्रेन्डनि मुङा मा मुं खिन्थालाय?
सिगाङाव नों खिन्थाग्रो होमबासो खिन्थागोन आङो बा आंसो खिन्थाग्रोनांगौनो आंनि गार्लफ्रेन्डनि मुंखौलाय एसेबां मोनथिनो लुबैदोंबालाय खिन्थानोसै दे खिन्था फाय आंनि गार्लफ्रेन्डनि मुङा जाबाय बिबारि बर' हाव मा जाखो भाई मा आंनि गार्लफ्रेन्डनि मुंखौ खोनानानै खुगा सिना थाखो बेफोरबायदि बोरै जानो हागौ बिलाइफारा गामियावथ' बिबारिनि अनगा रावनियावबो बिबारि मुं गैबावला बिबारिनियावल'सो हारसिं हाव मा जाखो भाई माखौ सानबाय थाखो माथो आंनि गार्लफ्रेन्डनि मुंखौ खोनानाय लोगो लोगो मोखाङानो सोम सोम जाना थाबाय नोंनिया नेरसोन नों आंखौ फाल्थु खालाखैथ' फाल्थु अरे भाई माखौ फाल्थु खालायलाबायनो आंलाय नेरसोन नोंनि मबाइलाव नोंनि गार्लफ्रेन्डनि फट' दंना गैया दिनै दङबा नायनि गार्लफ्रेन्डनि फट'आलाय दङ नायनो नामा नाय आरो भाई नोंहा मा जाखो आंनि गार्लफ्रेन्डनि मुं खोनानाय लोगो लोगो दसे उनाव मोनथिगोन दे सिगाङावनो नोङो नोंनि गार्लफ्रेन्डनि फट' दिन्थिनाय आंनो दिन्थिगोन दे भाई दिन्थिगोन मा जाब्रबखो नोंहाबो र' नागिरनि र' दे थाब नागिर आं बेसेबा गिनाय मोनसोबाय बिबारिया जुदि नेरसोननि गार्लफ्रेन्डआबो बिबारि जायोबा मा जागोन बिलाइफारा गामियावथ' बिबारिनि अनगा रावनिबो सिख्लानि मुङानो बिबारि गैबावला आं गिबाय बिबारि नोङो बेफोरबायदि बोरै जानो हागौ नोङो आंखौ बोरै फोथाय खेबस' खालायनो हागौ आं गिबाय नै मोनबाय भाई नै नायदो हेगारनाय नायनि बिबारि